खुलुमबाय लोगोफोर। नोंसोर साननानै नाय, अबेबा जायगायाव 8 दिनल' थानांगौआव 9 दान थानांगौबा माबायदि मोनगोन? बिदिनो जाथाय जादों मोनसे नासानि स्पेस मिशनाव, जेराव सुनिता विलियम्स आरो बाच विल्मरा 8 दिन थानांगौआव 9 दान थानांगौ जादों। लोगोफोर, मा गोरोन्थिनि थाखाय बिदि जामारा आरो माबोरै फैफिना उनाव, बेफोर गासैखौ मिथिनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। 2024 मायथाइनि 5 जुन सानखालि सुनिता विलियम्स आरो बाच विल्मरा बयिंनि स्टारलाइनार स्पेसक्राफ्टजों इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननि फारसे दावबायलाङो। बिसोरनि मिशनानो जाबाय एस्ट्रनटफोरखौ इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनसिम आरो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननिफ्राय ट्रेन्सपर्ट खालामनो थाखाय स्टारलाइनार स्पेसक्राफ्टनि गोहो एबा एबिलिटिखौ आनजाद नायनायमोन। बे जाथायखौ नायलांनायनि सिगां जोङो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननि बेसिक आइडियाखौ मोनथिग्रोनि। इन्टारनेशनेल स्पेस स्टेशना बुहुमनि 370 निफ्राय 460 किल'मिटार गोजौआव थाना बुहुमखौ सोरगिदिं गिदिङो। साइन्टिस्टफोरा इन्टारनेशनेल स्पेस स्टेशननि लेबाव गुबुन गुबुन एक्सपेरिमेन्ट खालामो, जेरै माइक्र'ग्रेभिटि, गोदान स्पेस टेक्न'लजिफोरखौ टेस्ट खालामो, स्पेसआव हिउमेन एडाप्टेसनफोरखौबो स्टाडि खालामो। जों दाना सुनिता विलियम्स आरो बाच विल्मरनि जाथाय जानायाव फैफिननोसै। बिसोरो स्पेसआव सौहैनायनि दसे उनावनो थ्रास्टारा गाज्रि जाना होयो। 23आव मोनबा थ्रास्टारानो गाज्रि जायो। थ्रास्टारा मोनसे इन्जिन, बेयो नांगौखिनि फर्स सोमजिहोयो एबा जेनेरेट खालामो मोनसे स्पेसक्राफ्टनि मुभमेन्ट आरो दिगखौ कन्ट्रल खालामनो थाखाय। थ्रास्टारनि अनगाबो प्रपालसन सिस्टेमाव हिलियाम गेसनि लिक जानायखौ नासाया हमनो हायो। बेनिखायनो नासाया स्टारलाइनारजों एस्ट्रनटनि सेफटिनि फारसे नायनानै बुहुमाव लाबोथ'वाखैमोन। बिसोरो माला फैफिननो मोनगोन रोखा नङैनि थाखायनो बिसोरो 9 दान इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव थानांगौ जायो। बिदि नङाखि बिसोरो इन्टारनेशनेल स्पेस स्टेशनाव ओरैनो जिरायनानै थादोंमोन, बिसोरो गावसिनि रिसार्चखौ कन्टिनिउ खालामफिनो आरो नासाया बुहुमाव माला लाङो बेखौनो नेनायसै। फाइनालि 2025 मायथाइनि 19 सानखालि नासाया एस्ट्रनट सुनिता विलियम आरो बाच विल्मरखौ स्टारलाइनार स्पेसक्राफ्टजों लाबोआलासैनो स्पेस एक्सनि क्रिउ ड्रागन केप्सुलजों लाबोफिनो। दा बयिंनि स्टारलाइनारजों मा जागोन? नासाया दा टेकनिकेल फेलियार्सफोरखौ इनभेस्टिगेट खालामना डिसाइड खालामसिगोन जे इयुनाव स्टारलाइनारजों एस्ट्रनट मिशन हरजागोन ना हरजाला। लोगोफोर, भारतआबो गावनि निजा स्पेस स्टेशन थानांगौ ना थानाङा, कमेन्ट खालामनानै खिन्थाहर। लोगोफोर, भिडिअखौ इनफरमेटिभ मोनदोंबा लाइक, शेयार आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो। लोगोफोर, गोजोन्थों।